खुलुमबाय नोंथांमोन आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय बर' हरनाय थाफिनलायबाय आरोखि ना सान्दुं खराथार ओंखायनो सानग्लास हमबाय आरोखि ना ओमफ्राय आङो नै बेखौ माबा सारदोंमोन नै आं सारखांजोब्बाय माने थेबावबायसो नै मुलिया एकदमबारे माबा गायनो आरोखि ना बारियाव नैबाव ओरै दुब्लि सेराव बरिया मोजां जायो बेयाव बेबायदि आरोखि ना दसे जिरायनाय एसे रायज्लायसै ना जोंहा नै बेबायदि स' नोंथांमोनाथ' ओरैबायदि फेसबुकआव भाइरेल जानाय नुगासिनो दं आरोखि ना राथ' नोंथांखौ माने हरसेयावनोहाय एकदमबारे फुरा भाइरेल खालायखायो आरोना बार जादों नै मोजांथार दंफां खोलो खोलो ओरै दुब्लि सेर थानाया सिङाव कारेन्टबो गैबावासो ओंखायनो बाहेरायाव थाफैनांबाय आरोखि ना स' आङो सानदों माने बिदिनो जोंहा माखासे फेमास जानाय बिनि सोमोन्दै एसे माबानोसै आरोखि ना ओरैबायदि मोजां खनखादों उन्दैया नैबे नोंथांमोना थान्दायावहाय नायनानै मिथिखाबाय जागोन फेमास जाखाबाय आरोखि गथ'फ्रा दाबोनो जोबाखै आरो नै मोनसे नायदोलाय India ke number 1 body spray pok nani viral raturat nani एकदमबारे हरसेयावनो सिनायजोबखायो आरोना स' नोंथां या India ke number 1 body spray pok wah सारनानै super bah hit solid hamongkar ना ini सानसेयावनो बिराद मोजां फेमास सानैबो सासेया नैबे बिराद मोजां मेथाइ खनदों आरोखि ना ओमफ्राय मोनसेया एकदमबारे लवाराव माने एकदमबारे गाहायाव खननानै इन्टारेस्टिं आरोखि ना माने ओरैबायदि भिउस फैखादों मोजां फैदों आरो नैबे फंबायनाबो जोंना मोजां फैदों बेनाबो माने माबायाव दं थिगै मिडियामाव ओमफ्राय बेना मा माबायाव दङ लवाराव आरोखि ना सुपार बरिया जाखादों माइरिबो ओरैबायदि भाइरेल जाखाबाय दा ओरैबायदि शेयार खालायदों आयौ 5-6L प्लाससो जालायलांबायदां ओरैबायदि भिउस थांगासिनो दं दाबो थांगासिनो दं सुपारानो सिनायजाजोब्बाय दुनियायाव ओंखायनो आं बेखौनो होनदों माने नैबेबायदि जा नङाबा नै बिदि जा गेजेराव थाना लाब गैया गेजेराव थाबा भाइरेल जाया नोंनि टेलेन्टखौ देखाय नङाबा भाइरेल जाया मारै भाइरेल जायो बेनोसै आरोखि ना आरो आं खनसे लाबावगोन स' नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय आरोखि ना भिडिअखौ अके बाय सि इउ एगेन उनावहाय लोगो मोनसिगोन बार जादां एसे